दख'नाखौनो गानगोन लोगोसेनो फिउजनबो थागोन कस्ट्युमावथ' बिराद फैसा थांदों खोमा ने बेसे थांखो नेशनेल कस्ट्युम राउन्डबो थायो आरो बे राउन्डआव नोङो माने माबायदि रिप्रेजेन्ट खालामनो सानदों जुदि नों खिन्थानो लुगैयोबा एक्चुअली बारा डिटेल्सआवथ' खोन्थाजानाय नङा मोनसे स्पेशल आरोना बियो बुंनो थाङोबा खिन्थु आङो एबार दख'नाखौनो गानगोन लोगोसेनो फिउजनबो थागोन जोंनि आसामनि गोबां ट्राइबेल मटिभ्स आरो लोगोसेनो आसामनि जे एलिमेन्ट्स दङ हेरिटेजनि एलिमेन्ट्स दङ बेफोरखौ जोङो मिक्स खालामनानै मोनसे स्पेशल कस्ट्युम मोनसे डिजाइन खालामगासिनो दङ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन बे कस्ट्युमावथ' बिराद फैसा थांदों खोमा ने बेसे थांखो अभियासलि एसेबाबो गारखानांगोन नालाय फैसाखौ स' दा मानि नेशनेल कस्ट्युमानो आंना बाजेटआ हाइसिन बाखि गाउन्सफोरखौ लानानै बेफोरथ' एसे खमावनो जायो नाथाय नेशनेल कस्ट्युमनिया डिजाइनारा एसे बाजेटआ एसे दङ आरो मोजाङैनो बेखौथ' दा खोन्थाजानाय नङा बाजेटखौ बाट नोंथांमोना नुगोन मोजाङैनो नों बेसे गस्ला लांगोन नों थांगोन 35 डेजफोरथ' बहुत गस्ला लांफानांगोन आरो सिख्लाफोरा गस्ला माने सानसेयाव मोनबासो सोलायनांगोन खोमा ने हमना ला 35 डेजनि पेजेन्टआव जोंना थागोन गाला डिनार थागोन ओमफ्राय लोगोसेनो रेड कार्पेट लुक थागोन जोङो कम्पिटिसनाव थांनाय लोगो लोगोनो जोंना सेसिं सेरेमनि जायो सेसिं सेरेमनियाव साप'ज हमना ला गाउन मोनसे लाबाय गाला डिनाराव गाला डिनाराबोथ' खेबसे खेबनै जागोन खेबसे खेबनै जानानै आरो सुफि नाइटबो जागोन होननाय खोनादों एज अ शेडिउलखौथ' दा जोङो प्रपारलि मोनथ'वाखै लोगोसेनो जोंना ब्रेकफास्ट लुक डिनार लुक बेफोर हमै 35 डेजबाथाय बिराद जायो आरो ब्रेकफास्ट आरो डिनार एक्सट्रा लुक थाबावगोन साप'ज जोङो फुङाव उथिबाय 5 AM 4 AM आव उथिनानै डाइरेक्ट मेकआप खालामनो जिरायबाय फुल ग्रुमड विथ हिल्स विथ कस्ट्युम जोङो ब्रेकफास्ट खालाम थांनांगोन दख'नाखौनो गानगोन लोगोसेनो फिउजनबो थागोन कस्ट्युमावथ' बिराद फैसा थांदों खोमा ने बेसे थांखो नेशनेल कस्ट्युम राउन्डबो थायो आरो बे राउन्डआव नोङो माने माबायदि रिप्रेजेन्ट खालामनो सानदों जुदि नों खिन्थानो लुगैयोबा एक्चुअली बारा डिटेल्सआवथ' खोन्थाजानाय नङा मोनसे स्पेशल आरोना बियो बुंनो थाङोबा खिन्थु आङो एबार दख'नाखौनो गानगोन लोगोसेनो फिउजनबो थागोन जोंनि आसामनि गोबां ट्राइबेल मटिभ्स आरो लोगोसेनो आसामनि जे एलिमेन्ट्स दङ हेरिटेजनि एलिमेन्ट्स दङ बेफोरखौ जोङो मिक्स खालामनानै मोनसे स्पेशल कस्ट्युम मोनसे डिजाइन खालामगासिनो दङ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन बे कस्ट्युमावथ' बिराद फैसा थांदों खोमा ने बेसे थांखो अभियासलि एसेबाबो गारखानांगोन नालाय फैसाखौ स' दा मानि नेशनेल कस्ट्युमानो आंना बाजेटआ हाइसिन बाखि गाउन्सफोरखौ लानानै बेफोरथ' एसे खमावनो जायो नाथाय नेशनेल कस्ट्युमनिया डिजाइनारा एसे बाजेटआ एसे दङ आरो मोजाङैनो बेखौथ' दा खोन्थाजानाय नङा बाजेटखौ बाट नोंथांमोना नुगोन मोजाङैनो नों बेसे गस्ला लांगोन नों थांगोन 35 डेजफोरथ' बहुत गस्ला लांफानांगोन आरो सिख्लाफोरा गस्ला माने सानसेयाव मोनबासो सोलायनांगोन खोमा ने हमना ला 35 डेजनि पेजेन्टआव जोंना थागोन गाला डिनार थागोन ओमफ्राय लोगोसेनो रेड कार्पेट लुक थागोन जोङो कम्पिटिसनाव थांनाय लोगो लोगोनो जोंना सेसिं सेरेमनि जायो सेसिं सेरेमनियाव साप'ज हमना ला गाउन मोनसे लाबाय गाला डिनाराव गाला डिनाराबोथ' खेबसे खेबनै जागोन खेबसे खेबनै जानानै आरो सुफि नाइटबो जागोन होननाय खोनादों एज अ शेडिउलखौथ' दा जोङो प्रपारलि मोनथ'वाखै लोगोसेनो जोंना ब्रेकफास्ट लुक डिनार लुक बेफोर हमै 35 डेजबाथाय बिराद जायो आरो ब्रेकफास्ट आरो डिनार एक्सट्रा लुक थाबावगोन साप'ज जोङो फुङाव उथिबाय 5 AM 4 AM आव उथिनानै डाइरेक्ट मेकआप खालामनो जिरायबाय फुल ग्रुमड विथ हिल्स विथ कस्ट्युम जोङो ब्रेकफास्ट खालाम थांनांगोन